नोंगौ जिखौ दायो बिदनबो दायो जोङो गामसा दायो ओमफ्राय बिदिनो फानो 18 खान गाहाम दानानै फानो जोङो फाननानै बिदिनो थाखा फैसा एसे सहाय मोनो आरो फिसा फोरोंनायाव गामिनि मानसिफ्राथ' रावहाबो थाखा फैसा गोनांद्राय नंजोबा नालाय दा बेखौ जोङो बेफोरजोंनो फाननानै एसे एनै फिसाफोरनि फरायनायाव हेफाजाब होयो आरो हेल' खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बेक टु दा चेनेल दा आं राजा खुंग्रि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बेखौबो बरायबाय दिनैहाय आं गामि सिंथाराव दङ दा बिसोरो मादैमोना सेल्फ हेल्प ग्रुप दङ देलायसि सेल्फ हेल्प ग्रुप बिसोरो जि दानानै फानो दा गावसिनि मेसेजखौ रायजो राजाफोरनो नोंथांमोननो बयनोबो खोन्थाहरनो बिसोरो सुबिदा मोनाखै ओंखायनो आंखौ इउटुबार होननानै मिथिनायखाय बिसोरो आंखौ बिदि खालामनो लेंहरदों दा ओरै नुनो मोनदों नोंसोरो ओरै उनावहाय जि सोंदों बिसोरो बिराद बुरजा गोलावथार दा ओरैनो बिसोरो जोंनि बर' बिमाफ्रा ओरैनो न' सिङाव ओरैनो थाया बिसोरो जि दानानै न'खरखौ एसे सामलायलांनायाव हेफाजाब खालामो ब्लगा बिराद इन्टारेस्टिं जानो हागौ नोंथाङा जोबजासे गासिबो भिडिअखौ नायलांजोब नै दा जि सोंगासिनो नै बाजै बियो नोंसिना जिथ' आगर गैयाना बेथ' बाजै आगर दाथ'वाखै आगरखौबो दागोन ना दागोन औ दा नों ओरै जि सोंनाय नुनो मोन्दों ओरै बै फारसेया जाहैबाय आलदा मोनसे सेल्फ हेल्प ग्रुप बेबो सेल्फ हेल्प ग्रुप मोननै दं नामा आलदा आलदा ओरै मोनसे ग्रुपाव 14 जन दं आरो ओरैथिंनियावबो 14 जन दङ दा माखासे ओंखाम जाहैथ'बाय दा जि सोंगासिनो दं बिसोरो दा मोननै सेल्फ हेल्प ग्रुपनिबो जा थांखि बेयो एखेयानो दा नै आनै बियो जि सोंगासिनो रायजो राजाफोरनो मा खिथाहरनो सानदों एसे खिथाहरदो आनै जोङो ओरैनो थास्लायस्लाय नैबे ग्रुपनि नाम लानानै सि सोंनानै एफा एनै थाखा खामायो बिदिनो जि सोंनायनि माबागासिनो नै सोंनायनि खाबु लागासिनो दं आरो सोंगासिनोबो दङ बेजोंनो जोङो एसे रां खामायनानै दा सिखौ बांसिननिफ्राय बांसिन दानो हाबाय सोरबाफोर बुरजा बुरजा बायोबा बायनो हागोन आरो औ बायोबा नोंथांमोना खबर लानो हागोन आंनाव नोंसोरो कन्टेक्ट लानो हागोन मादै बियो ओरै सोंनायनि माबागासिनो एलाय खुन्दुं ओरै थुनलांनानै ओरै बैयाव फानफ्रबायनांगौ एलाय बेबो आंनि साबसक्राइबार मादैयाबो मादैया आंनि भिडिअखौ नायगोन ना नायामोनलाय नायो दिनैना ब्लगा एसे ब्लग खालामनाय बायदि जानाय नङा इन्टारभिउ सिस्टेमसो जासिगोन आरो दिनैनि ब्लगा दा नै बिसोरो मा जि दादों नैलाय ओरै नुनो मोन्दों
जोंना मा नाम आब' जिजा औ नैबे आगरफ्रा आगर बे गैया माबा हयथ' बिदन होनो बिदन दे बिदन सोंदों जोङो दा नोंसिनि जि दानायखौ एसे खिथाहरदो बिसोरनो नैबे रायजो राजाफोरनो जोङो नोंगौ जिखौ दायो बिदनबो दायो जोङो गामसा दायो ओमफ्राय बिदिनो फानो 18 खान गाहाम दानानै फानो जोङो फाननानै बिदिनो थाखा फैसायाव एसे सहाय मोनो आरो फिसा फोरोंनायाव गामिनि मानसिफ्राथ' रावहाबो थाखा फैसा गोनांद्राय नंजोबा नालाय दा बेखौ जोङो बेफोरजोंनो फाननानै एसे एनै फिसाफोरनि फरायनायाव हेफाजाब होयो आरो खाथा बायनाय माबा बायनायफोरबायदियाव एसे एनै गाननाय जोमनाय बायनायाव जोङो एसे सहाय मोनो आरो दा बेखौनो लानानै जोङो बोसोरे बोसोरे सिखौ दाबाय दानाय जायो दा रायजो राजाफ्रा सोरबा दख'ना दखानफोरबो थानो हागौ नोंथांमोनहा नायदोंब्ला दा नोंथांमोननो जुदि नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन दा कन्टेक्टखौ नैबे कमेन्ट्स खालामना आंनि फन नाम्बार बिहरनानै आं फानहरनायनि राहाखौ लानो हायो दा नोंसोरो बुरजा जेन'बा 200 खान 300 खानबो दालांबाय थानो हागोन ना उनावथ' हायो दा बेसेबां नांगौ नोंसोरो सोरबा दखानफोर होयोबा बिहरनो हागोन एड्रेसखौ आं उनावहाय होजोबगोन नोंसोरो कमेन्ट्स खालामनानै मोनगोन गाहायाव गावसिनि जि सोंनायनि मेसेजखौ रायजो राजाफोरनो खिथाहरनो सानदों बिसोरो ब्रा ब्रा लेंहरनायखौ फैथारबाय आंबो जोङो ओरैनो थास्लायस्लाय होननानै बिदिनो दायो लुयो फिसाफोरनि थाखाय फरायनाय एरनायाव हेल्प जाथों होननानै ओरैनो थास्लायस्लाय जों दायो बिदिनो ज' फानलायलायो गांबेसे दादों नोंसोर एबारलाय जोङो दा 9 खान सोंदों ओमफ्राय 9 खान केवलनै सोंदों जोङो औ केवलसे हाखांबाय फानखांबाय आरो दा सोंगासिनो जों मोननै गामसाबो दायो गामसा 40 खान फानखांबाय जोङो सिगाङाव दानानै बिदिनो खालामबाय थायो जों दैज्लां समाव बिदिनो रेस्ट लाबाय ओमफ्राय माइ हानाय एरनायाव रेस्ट लाबाय आरो ग्रोब बिदिनो ओरैनो थास्लायस्लाय दायो फानो जोङो गथ'फोरनि थाखाय दा जों ओरैहाय नुनो मोन्दों मादैमोन बिसोरो दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ हायोब्ला शेयार खालामदो जाहाथे बयबो नुनो मोनो आरो जायफोर बर' बिमाफोरनि खस्थ' खालामनाय बेफोरखौ मदद खालाम जाहाथे बिसोरो बेबायदि मावनानैनो न'खराव एसे हेल्प मोनो न'खर दैदेनलांनायाव बिसोरो न'आव ओरैनो थायालासिनो बिदिनो जि दानानै फानो ज' ज'